हेलो फ्रेंड्स बयखौबो गोदान आपडेट यूट्यूब चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय गोदान भिडिअनि गेजेरजों आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोनां भिडिअ लाबोदों नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय भिडिअआ मानि सायाव जागोन नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानो हागौ दिनै भिडिअआ मानि सायाव जागोन आं दिनै नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थागोन जोङो माबोरै फेमिलि आइडिखौ जोङो बानायो बेखौ आं नोंथांमोननो खोन्थागोन आरो लोगोसे नोंथांमोननो खोन्थाबावगोन जायफ्रा दासिमबो आयुष्मान भारत कार्डखौ नोंथांमोना गावबागावनि मबाइलावनो डाउनलड खालामनो रोङाखै नोंथांमोना इजि प्रसेसै डाउनलड खालामनो हासिगोन नैबे भिडिअखौ नायनानै आं नोंथांमोननो फारसेनिफ्राय क्लियारै खोन्थालांगोन नोंथांमोना फारसेनिफ्राय नायबानो जाबाय भिडिअखौ स्किप खालामनाङा नङाब्ला नोंथांमोना बुजिनाय नङा गोबां मानसियानो डाउनलड खालामनो हायाखै गावबागावनि आयुष्मान भारत कार्डखौ बिनिफ्राय गोबां मानसियानो हाबाय बिनिफ्राय गोबां मानसियानो हायाखै रोंनाय रोङि बेयाव गोबां खोथा थायो बिनि थाखायनो नैबे भिडिअखौ नायबानो जाबाय आं नोंथांमोननो लाइभ प्रुफ देखायनानै होगोन जोङो माबोरै आयुष्मान भारत कार्डखौ डाउनलड खालामगोन बिनिफ्राय जायफोरना फेमिलि आइडि गैया नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायदो जोंनो फेमिलि आइडिया इम्परटेन्ट बिनि थाखायनो नोंथांमोना भिडिअखौ नायबानो जाबाय लास्ट सिबां नाय अब्लासो नोंथांमोना फारसेनिफ्राय बुजिनानै मोनगोन आं आरो बेयावनो बयखौबो रिक्वेस्ट खालामो जायफ्रा गोदान आपडेट यूट्यूब चेनेलाव दिनैसो फार्स्ट टाइम नोंथांमोना चेनेलाव हाबदों भिडिअखौ नायदों नोंथांमोना चेनेलखौ भिजिट खालामदों नोंथांमोना अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो बेफोरबायदिनो गोदान नोंथांमोना भिडिअ मोनबाय थानो हागोन अनलाइननि माखासे आपडेट नोंथांमोना बिनि थाखायनो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय माखासे नोंथांमोना मिथियैखौ नोंथांमोना नैबे चेनेलनि गेजेरजोंबो मिथिनो हागोन अब्ला आं नोंथांमोननो खोन्थालांनोसै जोङो फार्स्टआवनो आं नोंथांमोननो खोन्थागोन आयुष्मान भारत कार्डखौ जोङो माबोरै डाउनलड खालामगोन बेखौ आं नोंथांमोननो खोन्थागोन बिनिफ्राय लास्टआव नोंथांमोननो खोन्थागोन फेमिलि आइडि कार्डनि बागै नोंथांमोननो खोन्थागोन जायफोरना फेमिलि आइडि कार्ड गैया नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायबानो जाबाय अब्ला आंनो नोंथांमोननो खोन्थालांनोसै जोङो आयुष्मान भारत कार्डखौ माबोरै डाउनलड खालामो दिनै नोंथांमोननो लाइभ प्रुफ देखायगोन नोंथांमोना नुनो मोनगोन माबोरै खालामो आं आंनि मबाइलजोंनो नोंथांमोननो खोन्थागोन जोङो आयुष्मान भारत कार्डखौ माबोरै डाउनलड खालामो अब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो अब्ला नोंथाङा नोंथांनि मबाइलनि डाटाखौ नोंथाङा अन खालामबानो जाबाय बिनिफ्राय नोंथाङा प्ले स्ट'राव थांबानो जाबाय बयनिबो मबाइलाव प्ले स्ट'र थायो जायफोरना मबाइला गिदिर नोंथांमोननि मबाइलाव प्ले स्ट'र एपआ थागोन बेखौ नोंथांमोना अपेन खालामबानो जाबाय अब्ला आङो बेखौ अपेन खालामसै नायलांबाय थाबानो जाबाय डाटाखौ अन खालामना लाबानो जाबाय बिनिफ्राय बेफोरबायदि पेज खेवगोन बेयाव नोंथांमोना नुगोन बेयाव सार्चआव नोंथांमोना सार्च खालामबानो जाबाय आयुष्मान एप होननानै अब्ला आङो बेयाव सार्च खालामबाय बेखौ आं थुनानै होनोसै अब्ला बेफोरबायदि पेज खेवगोन नायबानो जाबाय बेयाव दङ आयुष्मान एप नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामबानो जाबाय अब्ला आङो बेखौ डाउनलड खालामखानाय गोबां मानसियानो बेयावबो जोंनिया आसामनिया मा डाउनलड खालामनो हायाखै गावबागावनि आयुष्मान भारत कार्डखौ बिनिफ्राय आं नोंथांमोननो दिनै खोन्थागोन माबोरै डाउनलड खालामनो हायो इजि प्रसेसै नोंथांमोना नायबानो जाबाय अब्ला बेयाव नायबानो जाबाय खनसे थुनानै होदो बिनिफ्राय बेफोरबायदि पेज खेवगोन बेयाव नायबानो जाबाय नोंथांमोना बेफोरबायदि नुगोन नोंथाङा इनस्टल खालामखांनायनि उनाव नोंथाङा अपेन अप्शन नुगोन बेयाव नोंथांमोना अपेन खालामबानो जाबाय एप्सखौ खेवबानो जाबाय अब्ला आङो बेखौ एप्सखौ खेवनोसै नायलांबाय थादो बिनिफ्राय बिनि पेजआ बेफोरबायदि खेवगोन नायबानो जाबाय नेशनेल हेल्थ अथरिटि बेयाव नोंथांमोना नुनो मोनगोन अब्ला नायबानो जाबाय बिनि पेजआ बेफोरबायदि खेवगोन बिनिफ्राय नोंथाङा नोंथांनि आयुष्मान भारत कार्डखौ डाउनलड खालामनो थाखाय नोंथाङा नैबेयाव नुगोन गाहायाव लगिनआव नोंथांमोना खनसे थुनानै होबानो जाबाय बिनिफ्राय बेफोरबायदि पेज खेवगोन नोंथाङा बेयाव थुनानै होबानो जाबाय बेनिफिसारियाव नोंथांमोना खनसे थुनानै होबानो जाबाय बिनिफ्राय बेयाव नायबानो जाबाय नोंथांनि मबाइल नाम्बारखौ होबानो जाबाय बिनिफ्राय बेयाव दङ नायबानो जाबाय अट'मड बेयाव नोंथाङा जेबो थुनांगौनि गोनांथि गैया अट'मडआव हारसिंनो अट'मेटिक बेयाव अटिपि नाम्बार फैगोन बिनिफ्राय नोंथाङा सेलेक्ट खालामनानै अटिपि नाम्बारखौ थुनानै होबानो जाबाय अब्ला आङो बेयाव मबाइल नाम्बारखौ होनोसै जाय कार्डजों नोंथाङा आयुष्मान भारत कार्डखौ दिहुनदों बे मबाइल नाम्बारखौ होबानो जाबाय अब्ला आङो बेयाव होनोसै नायलांबाय थादो नोंसोरो फारसेनिफ्राय बिनिफ्राय नायबानो जाबाय नोंथांमोना बेयाव नुदों आं मबाइल नाम्बारखौ होबाय बिनिफ्राय नैबेयाव दङ भेरिफाइ बेयाव खनसे थुनानै होबानो जाबाय अब्ला बेयाव अटिपि नाम्बार फैगोन प्रसेसिं जादों नायबानो जाबाय अब्ला नायदो बेयाव अटिपि नाम्बार फैगोन एसएमएस फैबाय दे एसएमएस अटिपि नाम्बार बेयाव नोंथाङा होबानो जाबाय इन्टार मबाइल अटिपि बेखौ नोंथाङा फिलआप खालामबानो जाबाय थुनानै अब्ला आं होलांनोसै फारसेनिफ्राय बिनिफ्राय नायबानो जाबाय आं अटिपि नाम्बारखौ होबाय बिनिफ्राय गाहायाव दङ केपसा बेखौ नोंथांमोना स्मल लेटार बा स्मल लेटार केपिटेल लेटार बा केपिटेल लेटारै होबानो जाबाय बेयाव दङ नायबानो जाबाय इन्टार द टेक्स्ट एबा बेयाव नोंथांमोना केपसाखौ सेलेक्ट खालामनानै होबानो जाबाय अब्ला आं होलांसै बेखौबो
बिनिफ्राय नोंथांमोना बेयाव गाहायाव नुगोन लगिन, बेयाव खनसे थुनानै होबानो जाबाय। आं गासिबखौबो होजोब्बाय दै, बिनिफ्राय आं दा लगिनाव थुनानै होनोसै। अब्ला बेफोरबायदि प्रसेसिं जागोन, नोंथांमोना नायबानो जाबाय। भिडिअखौ फारसेनिफ्राय नायनानै खालाम, अब्लानो इजि प्रसेसै नोंथाङा नोंथांनि आयुष्मान भारत कार्डखौ नोंथांमोना डाउनलड खालामनो हागोन। बिनिफ्राय गोबां मानसिफ्रा नैबेखिनियाव माने हाया थाबथाना थादों। आं नोंथांमोननो दिनै इजि प्रसेसै बानायनानै खोन्थानानै होगोन। अब्ला फार्स्टआव दङ स्टेट, नोंथाङा बबे स्टेटनि बेखौ नोंथाङा सेलेक्ट खालामबानो जाबाय। अब्ला आङो बेयाव सेलेक्ट खालामनोसै। बेयाव गोबां स्टेटआनो बेयाव शो खालामफैगोन, अप्सन नुजाफैगोन। बिनिफ्राय नोंथाङा नोंथांनि स्टेटखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय। बिनिफ्राय आङो बेयाव आसामखौ सेलेक्ट खालामनानै होनोसै। बिनिफ्राय नायबानो जाबाय, बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन। आं सिगाङाव स्टेटआव आसामखौ होबाय, बिनिफ्राय स्किम बेयाव खनसे थुनानै होबानो जाबाय। स्किमाव बेफोरबायदि पेज गेवगोन, नायबानो जाबाय। सार्च हियार, बेयाव नोंथांमोना गुबुन गुबुन स्टेटनिखौ नोंथांमोना डाउनलड खालामोब्ला बेयाव नुनो मोनगोन PMJY, जोंनि आसामनिया मा ओंखारो एनएफसा ओंखारो। बेखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामबानो जाबाय एनएफसाखौ। बेनिफ्राय बेफोरबायदि पेज ओंखारगोन, बेयाव नायबानो जाबाय। सार्च बाय, नोंथाङा बेयाव खनसे थुनानै होबानो जाबाय। मा ओंखारो नोंथाङा बेयाव खनसे थुदो। अब्ला बेफोरबायदि ओंखारगोन, नायबानो जाबाय फेमिलि आइडि। अब्ला नोंथांमोना फेमिलि आइडिखौ खनसे थुनानै होदो। अब्ला बेफोरबायदि पेज खेवगोन, बेयाव नोंथाङा डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय। नोंथांनि डिस्ट्रिक्टआ मा बेखौ नोंथाङा सायख'दो। बेयाव दंखायो गोबां ओंखारगोन आसामनिफ्रा, नोंथाङा बबे डिस्ट्रिक्टनि बेखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामबानो जाबाय। अब्ला आङो आंनिखौ सेलेक्ट खालामनोसै, धेमाजिखौ होनोसै आङो। बिनिफ्राय गाहायाव नुगोन नोंथांमोना फेमिलि आइडि। बेयाव नोंथांमोना गोजा गोजा नुदोंना, बे स्टार गोजा गोजा नुनायाव नोंथांमोना बेखौ होथारनांगौ जायो। बिनिफ्राय दा किसुमान मानसिफोरना जोंना मा फेमिलि आइडि नाम्बार गैया, गोबां टेनसनाव दं सोरबा सोरबा। जोंना बेखौ आयुष्मान भारत कार्डखौ डाउनलड खालामनो हायाखै। आं दा नोंथांमोननो खोन्थागोन, जायफोरना फेमिलि आइडि गैया नोंथांमोना जिंगासिनांगौ गैया। बेयाव नायबानो जाबाय, फेमिलि आइडिनि जायगायाव नोंथाङा रेशन कार्डनि नाम्बारखौ होबानो जाबाय। नोंथांनि नामाबो रेशन कार्डआव दङब्ला नोंथाङा रेशन कार्डनि नाम्बारखौ होदो। अब्ला आङो आंनि रेशन कार्ड नाम्बारखौ होनोसै। बेयाव फेमिलि आइडि बिदों, अब्लाबो बेयाव फेमिलि आइडिखौ होनांगौ बे गोनां खोथाथार नङा। अब्ला आङो बेयाव आंनि रेशन कार्ड नाम्बारखौ होनोसै, न'खरनिखौ नायलांबाय थाबानो जाबाय। बिनिफ्राय नायबानो जाबाय, आङो बे फेमिलि आइडिनि जायगायाव रेशन कार्ड नाम्बारखौ होबाय। बिनिफ्राय आं दा थुगोन सार्चआव, गासैबो बेयाव सेलेक्ट खालामखांनायनि उनाव दा सार्च अपसन नुदों, बेयाव खनसे थुनानै होनोसै आङो। नोंथांमोनाबो बेफोरबायदि थुबानो जाबाय। अब्ला नायदो बेफोरबायदि पेज गेवगोन। अब्ला नोंथांमोननिया बियो नोंथांनि आयुष्मान भारत कार्डआ नुजाबाय। बबेयाव नुजागोन नोंथांमोननो बबेयाव शो खालामदों आं नोंथांमोननो खोन्थानोसै। स्क्रल डाउन खालामबानो जाबाय, बेखौ बोखोबानो जाबाय लासै लासैनो। गाहायाव नोंथांमोननो बेयाव ओंखारनानै होखाबाय, बेयाव नायबानो जाबाय। बेयाव नोंथांमोना नुगोन, नायबानो जाबाय नोंथांनि रेशन कार्डआव साबेसे नाम दङ, बेयाव गासिबो ओंखारफैगोन आयुष्मान कार्डआ। बिनिफ्राय नोंथाङा बेयाव डाउनलड खालामनो हागोन, डाउनलड कार्ड दंखायो। नोंथाङा बबे नामनिखौ नोंथाङा डाउनलड खालामनो, सोरनिखौ डाउनलड खालामनो, गासैखौबो नोंथांमोना हागोन। बेयाव दङ फेमिलि आइडि, नोंथांमोना बेयाव नाम्बारफोरखौ नुगोन। बिनिफ्राय नामफ्रा गोजौआव ओंखारजोबदों, एप्रुभ जाजोबदों, नायबानो जाबाय। बिनिफ्राय दा बेखौ डाउनलड खालामनो थाखाय नोंथांमोना थुनांगोन डाउनलड कार्डआव। बिनिफ्राय आं दा थुनोसै, डाउनलड कार्डआव थुनानै होनोसै खनसे। बिनिफ्राय नायबानो जाबाय, बेयाव नोंथांमोना गोसो होनानै नाय आरो खोनासं, नोंथांमोना मोजाङै बुजिनाय बायदि आं नोंथांमोननो खोन्थागोन। बेयाव दङ अथेन्टिकेसन, बेयाव नोंथांमोना नुदों आधार OTP। बेयाव नोंथांमोना सेलेक्ट खालामनानै होयोब्ला नोंथांमोना मा जागोन, आधार कार्डजों नोंथांमोना OTP नाम्बार लानानै नोंथांमोना बे नोंथांनि आयुष्मान भारत कार्डखौ नोंथाङा डाउनलड खालामनो हागोन। बिनिफ्राय नोंथांमोना फिंगारप्रिन्ट मारिनानैब्लाबो हागोन। बिनिफ्राय आइरिस स्केन, नोंथांमोना मेगननि आइरिस होनानै नोंथांमोना नोंथांनि बे कार्डखौ डाउनलड खालामनो हागोन। बिनिफ्राय नोंथांमोना फेस अट', नोंथांमोना नोंथांनि मोखां चेहेराखौ देखायनानै फेसखौ होनानै नोंथाङा नोंथांनि बे कार्डखौ डाउनलड खालामनो हागोन। नोंथांमोना जायफोरा आधार कार्डजों मबाइल नाम्बारा लिंकखा, नोंथांमोना बेयाव थुनानै होबानो जाबाय आधार OTPआव। बिनिफ्राय नोंथांमोना फिंगारप्रिन्ट, नोंथांमोना आखाइनि फिंगार होनो मेसिन दङब्ला नोंथांमोना बेयाव थुनानै होबानो जाबाय। बिनिफ्राय नोंथांमोना फेसजोंबो हागोन। बेयाव थुनाय लोगो लोगोनो मा जोंना डाइरेक्ट बेयाव मोनसे एप्स दङ आधार फेस, बेयाव लांगोन। बिनिफ्राय नोंथांमोना बेजोंबो गोरलैयै नोंथांमोना डाउनलड खालामनो हागोन। बिनिफ्राय आइरिस स्केन, नोंथाङा मेगनजोंबो नोंथांनि बे कार्डखौ नोंथाङा डाउनलड खालामनो हागोन। बिनिफ्राय आङो दा खोन्थागोन आधार कार्डजों OTP नाम्बार लानानै नोंथांमोननो डाउनलड खालामनानै खोन्थागोन। अब्ला आङो आधार कार्डआव खनसे थुनानै होनोसै। बेयाव नोंथांनि आधार कार्डनि लास्ट नाम्बारा, मोनब्रै नाम्बारा श' जागोन। बिनिफ्राय नोंथांमोना बेयाव थुनांगोन भेरिफाइआव।
अब्ला आङो भेरिफाइआव थुनानै होनोसै, नायबानो जाबाय। अब्ला बेफोरबायदि कनसेन्ट ओंखारगोन, नोंथांमोना बेखौ फरायनो गोसोब्ला फरायनो हागोन। बिनिफ्राय हिन्दीनि इंलिसनि ओंखारगोन, नोंथांमोना नायबानो जाबाय। बिनिफ्राय नोंथांमोना गाहायाव नुगोन, बेयाव दङ, नायबानो जाबाय। SI एक्सेप्ट हामुजी सिकार है, बेयाव नोंथांमोना खनसे टिक मार्क होबानो जाबाय। बिनिफ्राय बेयाव नोंथांमोना एलाउआव खनसे थुनानै होदो। बिनिफ्राय बेफोरबायदि प्रसेसिं जागोन, दसे नेबानो जाबाय। बेयाव OTP नाम्बार फैगोन, आं नोंथांमोननो फारसेनिफ्राय बुजायनानै होनि। बेयाव नायबानो जाबाय बेनिफिसारि आधार OTP, बेयाव नोंथांमोना आधार कार्डआव फैनाय OTP नाम्बारखौ होनांगौ। बिनिफ्राय बेयाव दङ बेनिफिसारि मबाइल OTP, बेयाव नोंथाङा नोंथांनि मबाइलाव SMS फैनायखौ होनांगौ। बिनिफ्राय बेयाव सेकेन्ड कार्ड दं, बिनि सिगां होनांगौ। 1 मिनिट दङ, बेयाव बे 1 मिनिटआ जोबनायनि उनाव होयोब्ला नोंथांनाव रं देखायगोन। बिनिफ्राय आं नोंथांमोननो खोन्थानि बबे नाम्बारा बबेयाव होनांगौ। बेयाव आधार OTP, बेयाव नोंथाङा नोंथांनि बे मबाइलखौ स्क्रल डाउन खालामबानो जाबाय, अब्लाना मोननै फैगोन, बेयाव नायबानो जाबाय। बेयाव नोंथांमोना नुगोन फार्स्टआव लास्टआव नायबानो जाबाय। नै बेलेग बेलेग नोंथांमोना OTP नुगोन, बेयाव नोंथांमोना नायबानो जाबाय 387123। बेखौ जोङो मायाव होनांगोन, जोङो बेखौ मबाइल SMS आव होनांगोन। बेयाव दंखायो नै मेसेज, बेयाव दंखायो नै मबाइल मेसेजाव फैदों, बेखौ होनांगोन। बिनिफ्राय गाहायाव दङ 179194, बेखौ जों आधार कार्ड नाम्बाराव होबानो जाबाय। अब्ला आङो गोजौनिखौ होनोसै, बेयाव 371खौ मबाइल नाम्बाराव होग्रोना लानोसै। अब्ला नायबानो जाबाय, बेयाव साक्सेस जाबाय। बिनिफ्राय नायबानो जाबाय, बेयाव प्रसेसिं जागोन, बेयाव दसे दानानै ओंखारगोन, नायबानो जाबाय। बेयाव ओंखारबाय, नायबानो जाबाय। बेयाव मोनथाम दङ जोंना, मा बेयाव रेशन कार्डआव साथामनि नालाय बेयाव मोनथाम दङ। बिनिफ्राय आङो जिखुनु मोनसे सेलेक्ट खालामनोसै, बेयाव नायबानो जाबाय। अब्ला बेफोरबायदि पेज गेवगोन, बेयाव नायबानो जाबाय। आयुष्मान कार्डआ बेयाव दङ, नायबानो जाबाय बे आयुष्मान कार्ड। बिनिफ्राय बेयाव डाउनलड खालामनो हायो फटक, बिनिफ्राय बेयाव प्रिन्ट मारिनानै नोंथाङा PDF डाउनलड खालामनो हायो। बिनिफ्राय नोंथाङा शेयार खालामनो हायो, बेयाव सोरनिबा WhatsAppआव नोंथाङा हरनो हागोन बेखौ। अब्ला आङो दा मा खालामगोन, आङो दा बेखौ प्रिन्ट मारिसै, नायबानो जाबाय। बेफोरबायदि पेज गेवगोन, बेयाव 3 डट दङ, नायबानो जाबाय। बे 3 डटआव खनसे थुदो। बिनिफ्राय बेयाव दङ सेभ एस PDF, बेयाव नोंथांमोना खनसे थुदो। अब्ला बेफोरबायदि पेज गेवगोन, बेयाव डकुमेन्ट दङ, नोंथाङा बबेयाव होगोन, बबेयाव सेभ खालामगोन। अब्ला आं बेयाव सेभ खालामसै, बेयाव सेभआव थुनानै होबानो जाबाय। बिनिफ्राय नोंथाङा जायनि बेयो आयुष्मान कार्डआ, बेयाव नाम लिरनानै बिनि नामखौ लिरनो हागोन, नोंथाङा गोसोबायदि। बिनिफ्राय सेभ खालामदो, अब्लानो सेभ जागोन बेयो, सेभ साक्सेसफुलि। बिनिफ्राय नोंथाङा बेखौ फाइलाव नायदो, फाइलाव थांबानो जाबाय, मेम'रि फाइलाव। अब्ला आं मेम'रि फाइलाव थांसै, बिनिफ्राय बेयाव दङ डकुमेन्टस, बेयाव खनसे थुनानै होनोसै, बेयाव नायबानो जाबाय। बेयाव थुबाय आङो, बिनिफ्राय बेयाव ओंखारफैबाय, नायबानो जाबाय। बिनिफ्राय बेयाव ओंखारफैबाय आयुष्मान कार्डआ, बेयाव नायबानो जाबाय। नोंथाङा आयुष्मान कार्डखौ नोंथाङा दासिमबो मोनाखैब्ला नोंथाङा रेशन कार्डजोंनो हागोन, नायबानो जाबाय। बेफोरबायदि ओंखारगोन। बिनिफ्राय उननिया नैबे, बेयाव नायबानो जाबाय। बेफोरबायदि ओंखारगोन। नोंथाङा बेखौ PDF खालामनानै नोंथाङा कम्पिउटाराव प्रिन्ट मारिनानै कार्डबो दर'ना लानो हागोन। इजि प्रसेस, नोंथांमोना बेफोरबायदि खालामबानो जाबाय। जायफ्रा नोंथांमोना दासिमबो आयुष्मान कार्डखौ डाउनलड खालामनो रोङाखै, नोंथांमोना बे एप्सखौ लानानै नोंथांमोना खालामदो। बिनिफ्राय आं नोंथांमोनखौ बुङो, जायफ्रा फेमिलि ID कार्ड बानायनो नागिरदों, नोंथांमोना फेमिलि ID कार्डखौ जोंना दा आसामाव जोंहा बेखौ बानायनायनि प्रसेस गैथ'वा। अनलाइनाव आं नोंथांमोननो खोन्थाबाय, जोंहा गुबुन गुबुन स्टेटफोरनिया ओंखारबाय दै, अनलाइनाव जोंहा फेमिलि ID कार्डखौ बानायनो हायो। दा जोङो साननानै लाजायो, जोंना बे रेशन कार्डआनो फेमिलि ID कार्ड होननानै। जोङो बे रेशन कार्डजोंनो जों गोबां खामानि मावनो हायो, न'खरनि गासै मानसिफोरनि सिनायथिखौ जोङो फेमिलि ID कार्ड होननानै जों रेशन कार्डजोंनो सिनाय जायो। बिनि थाखायनो जोंना दा फेमिलि ID कार्डआ रेशन कार्डआनो होननानै हमना लाजायो। जायफ्रा रेशन कार्डआव गैया, नोंथांमोना एड जाबानो जाबाय, नोंथांमोना रेशन कार्डआव मेम्बारफोरखौ सोनानै होबानो जाबाय। नोंथांमोना सिगांनि हगारनाय भिडिअफोरखौ नायोब्ला निस्सय बुजिगोन, नोंथांमोना रोंगोन मेम्बार एड खालामनायखौ। जोंहा दा मा अनलाइनाव जोंहा आसामनिया दा फेमिलि ID कार्डखौ बानायनायनि अनलाइननि प्रसेस गैया। दा नोंथांमोना नायगोन, नोंथांमोना नुनाय नङा, नोंथांमोना बानायनोबो गोब्राब मोनगोन, हानाय नङा। बिनि थाखायनो नोंथांमोना रेशन कार्ड दङ, नोंथांमोना बे रेशन कार्डखौनो फेमिलि ID होननानै दा सानजाथ'यो। उनाव बेफोरबायदिनो माखासे जोंना वेबसाइट फैयोब्ला आं नोंथांमोननो गोदान आपडेट इउटुब चेनेलनि गेजेरजों खोन्थागोन, नोंथांमोना मोनबाय थानो हागोन। बिनि थाखायनो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। बेफोरबायदिनो गोदान गोदान नोंथांमोना अनलाइननि भिडिअ मोनबाय थानो हागोन, नैबे गोदान आपडेट इउटुब चेनेलनि गेजेरजों। बिनिफ्राय नोंथांमोना बांसिनानो भिडिअखौ नायखांनायनि उनाव लाइक खालामा, नोंथांमोना लाइक खालामनानै होबानो जाबाय।